दिनैनि बे खौरां मेलायाव सफैनो हानाय मानगोनां खौरांगिरि फंबाय नोंथांमोन आरो बे समावनो आंजों बाहागो लानाय मानगोनां जिल्ला इउपिपिएलनि मानगोनां गाहाय नेहाथारि मनिराम बसुमतारी बिथां आरो जोंनि बिश्वनाथ ब्लकनि आफादगिरि मानगोनां दिलीप बसुमतारी आदा आरो बेयावनो जोंजों थाफानो हानाय ब्लकनि सोद्रोमा आरो जिल्लानि सोद्रोमा नोंथांमोन। दा जोङो दिनैनि खौरां मेलनि गेजेरजों जोङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों जे फैबाय थानाय 2026 मायथाइनि जि एसेम्बलि इलेक्सन बे एसेम्बलि इलेक्सननि सायाव जोंनि इउपिपिएल दोलो हिसाबै जों मा स्थिति लायो बिनि सायाव जोङो फंनैसो जोङो खौरांनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनो नागिरदों। दा जोंनाव 2025 मायथाइयाव जों बिश्वनाथ समष्टि हिसाबै डिलिमिटेसन जाबाय। डिलिमिटेसन जानाय हिसाबै जोंनि नैबे बिश्वनाथ समष्टिया बर' हिसाबै दा 24,000 जोंहा भटार्स जाबाय। नन बिटिआर आरो बिटिआर हाबनाय ओनसोलखौ लानानै गासै 24,000। दा बेखिनि भटारा जुदि नैबे 2026 मायथाइनि नैबे आसाम एसेम्बलिनि बिसायख'थियाव मैखोम रल लानो हायो। दा बेखौ जोङो बहुमुल्य जोंनि भटखौ जोङो आद्रि खालामालासिनो जोङो बोरैहाय जोङो जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामनो थाखाय जोंनि ओनसोलनि माखासे ज्वलन्त समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय जोङो माखासे मेगनाव नांथाव माखासे जोंनियाव मोनफ्रोमबो सरकारानो बा साफ्रोमबो जोंनाव केन्डिडेटफ्रा फैनानै मोनफ्रोमबो समाव जों देरहाहोहरनो हादों बे ओनसोल हिसाबै। खिन्थु डेभेलपमेन्टनि खेथ्रआव जोङो बुंनो थाङोबा जिर'खौनो होननांगोन। दा खिन्थु नैबे समाव जोङो इउपिपिएल हिसाबै जों थिरां खालामनो सानदों दे जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्टआ जेबो जायाखै। ओरैनो आसाम एसेम्बलियाव देरहालांबाबो मानसिफ्रा बिजाथिफ्रा जोंखौ नायसनफैया। दा बेनिखायनो जों गोख्रों मोनसे राहाफारि लादों। दा बे गोख्रों राहाफारिनि गेजेरजों जोङो जाय बिजाथिया जोंजों ओनसोलनि थाखाय खामानि मावगोन, जोंनि जाथिनि आरो ओनसोलनि आरो माखासे बिटिआरनि दफाफोरनि खामानिखौ जुदि इमप्लिमेन्ट खालामनो जोंखौ हेफाजाब होगोन, बे बिथांनो जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो दिनै जोङो रायज्लायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जों देरहाहोनो सिद्धान्त लादों। आरो बेवहाय जोङो जिखुनु केन्डिडेट कंग्रेसनियानो जा बिजेपिनियानो जा जोङो जोंनि टिमनि गेजेरजों जोङो बिथांखौ जिबायदि मदद होनांगौ जोङो साननैसोनि उनाव सानथाम सानब्रैसोनि उनाव बावैनो जोङो बिथांमोननो डिसिसन होगोन। जों सोर सासे केन्डिडेटजों थानानै बा सोर सासे मोजां केन्डिडेटखौ नायनानै जों देरहाहोनांगौ बिनि सायाव जोङो जिल्ला हिसाबै जोङो मोजां सानलाय हलाय जों आरो जोंनाव गासै 21 भट कमिटि दङ। बे भट कमिटिफोरनि गेजेरावनो जोङो फोरमायगोन आरो बिनि उनाव जोङो बे फैबाय थानाय साननैसोनि गेजेराव जोङो सोर सासे बिजाथिया साबसिन जागोन बे बिजाथिखौ जों सायख'नो थाखाय जों रेडि जागोन। गोजोन्थों।